थिनो हालानो थ' सेंग्राफोर जाहा थांसै गोसोआ माबा माबि जादों आङो थानो हायाखै आयौ मा बुस्थु बेलाय मादै आङो हौवानिखौ गाथिनानै गानना लाबाय थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय इन्टारेस्टिं मजा मादैनि भिडिअ लानानै फैलायबाय आङो मादैया दिनैबा हले सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय नोंथांमोना नायनानै फाग्ला जाखागोन आं मिथिखाबाय इन्टारेस्टबो मोनगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायबानो जाबाय भिडिअखौ नायनायनि सिगाङावनो गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय आङो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव भिडिअखौ गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय फेसबुक पेजाव नायदोंबाथाय पेजखौ फल' खालामनानै हो बिदि खालामबाथाय आंनि गोसोआबो एसे गोजोनो आरो एसेल' नङा बुहुत गोजोनो नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो भिडिअखौ मजा लाबोनो गोसो जागोन नालाय बिनि थाखायनो साबस्क्राइब खालामनानै अल खालामनानै लाबानो जाबाय आंनि चेनेलखौ आं बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन साबस्क्राइब खालामदो दे बयबो अननानै थौदो बिदिब्ला मादैखौ नायदो लागाव मादैया जोंनो माबा मोनसे बुस्थु देखायनो नागिरबाय लोगोफोर दे मेगनफोरा गिदिर खालामदो थाबनो दे मादै नोङो माने इसेबां लेट खालामो देखायनो नालाय देखाय थाबनो देखाय जोंहा नेनानै थाबाय थानो हाया नायनो लुबैथारो आयौ मा बुस्थु बेलाय मादै मा नुदों बेफोरखौ मा नुखो रायजोफोर आङो नोंसोरखौ गोरोन्थि खिथाफ्लांबाय आं सानदों बे मादैया दुगैनानै फैनानै जोंनो मोजां मोसानानै देखायगोन देलायनानै मादैया माथो इउनिक स्टाइलाव माबा माबिसो गाननानै फैबाय मादै सोरनि बुस्थु मा बुस्थु बेलाय गाननानै फैबाय नोङो मादै हामालै बेफोरबायदि मेडेल गानना फैनो नङाबा बे मेडेलजों लोगोसे नोंनि बै मादै ओइ सेंग्राफोर र' थांथ' नाङा आरो दंबावो बे मादैनिनो पिक्सार आबि बाकी है धैर्य हम सेंग्राफोर अनेक बुस्थु मजा नायनो बाखि दंबावो दे मादै नोंबा माने एसेबां गोबाव खालामबाय थायो थाब देखायनांगौ मादै नायदो दे बरिया मादै गाननानैबो देखायदो गस्लाखौ मा मोसानाय जादोंलाय मोसादोंना बिलिरदों नोंलाय बेफोरथ' थिगानो मादै नोङो फ्लिपकार्टनिफ्राय गस्लाखौ बिहरनानै गाननानै देखायनो होनबाय आङो ओमफ्राय नोङो गाननानै फ्लिपकार्टनि गस्लाखौ देखायखोना नों मादै नों बिदि खालामनो हामाब्रा फ्लिपकार्टआव गस्लाखौ बिहरदों नालाय नोङो गस्लाखौ मोजां गाननानै देखायनांगौ है मादै नोङो बिराद जाजाद खालामनानै देखायबाय थायोलै जोंनि सेंग्राफोरा फाग्ला जालायलाङो मादै गावा हाबाय जानायखाय एसेबो लाजिनाय गैयि जाथारबाय आरो ना मादै नोङो थ' सेंग्राफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदों बिनिखौ मोसानायखौ फ्लिपकार्टआव गस्लाखौ बिहरफ्ला नों बिदि खालामो थ' आरो मोनसेबाव लास्ट भिडिअ बेखौबो नायनानै थांबानो जाबाय मादै आयौ मादै नों बिदि खालामो आरोना एकदमबारे मादैया बोरैबा जादोंलै थानो हायाखैनो सान्थि जायाखै मादैया बोरै आरो थिनो हालानो थ' सेंग्राफोर जाहा थांसै मादैखौ थान्दा खालामबायनि थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान नायदोंबाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय इउटुब चेनेलखौ फेसबुक पेजखौबो फल' खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनबाय आं थ' दिनैनि थाखाय बाय लोगोफोर